खुलुमबाय दा बे समाव मोनसे हाबाफारि जर'खा हाबाफारि बियो जे बर'नि माखासे माने गौथुमफोरा ज' जानानैहाय दिनैनि हाबाफारिखौ बानजायदों आरो बे हाबाफारियानो जाहैबाय बड'लेण्डनि आवथायाव थानाय एमएलए बियाबफोर आरो एमपिनि थाखाय जेनाखि इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया बियाब दाफामनायनि हाबा मावगासिनो दं बे हाबा मावफुंनायाव आथिखालाव गोबांथार अभियोग एबा अजद मोननाय जादों अजदफोरा जाहैबाय बड'लेण्डनि सिङाव थानाय गासै बियाबफोरा एमएलए बियाब एमपि बियाबफोरा एसटि रिजार्भेसन जानांगौ एस पार दि भारत संबिजितनि 331 आरो 332 दफानि गेजेरजों जेरावनाखि 331 बादियै बे एलेकायाव थानाय एमपि बिएफफोराव खालि एसटि कमिउनिटि एबा ट्राइबेल हारिनि सुबुंफोराल' एमपिनि थाखाय मासि आवथायनो बागै एबा भटआव गसंनो बागै बिजाथि जानो हायो बेराफारसे 332 दफा बादियै बेवहाय थानाय माबा मोनसे रायजोआव थानाय 6 सिडुल सिंनि एमएलए बिएफफोरा ट्राइबेल कमिउनिटिनि थाखाय रिजार्भ जायो 332 नि 6 क्ल'जआव जादों जे बे हालामाव थानाय एमएलए बिएफफोरनि थाखाय एसटि नङै रावबो सुबुंफोरा कन्टेस्ट खालामनो मोना एबा बिजाथि गसंनो मोना अब्ला बेखौ थोंजोङै बुंनो हायो जे बड'लेण्डखौ सोरजिनाय जादोंमोन 2003 मायथाइयाव 2003 मायथाइयाव सोरजिदोंमोन बिएलटि आसाम सरकार आरो भारत सरकारनि जुथाइ मोनसे रादायनि गेजेरजों बे रादायाव स्पष्ट भाबै बुंनाय जादोंमोन जे 6थि फारिनि गेजेरजों एबा भारत संबिजितनि 6थि फारियाव थिसननायनि गेजेरजों बड'लेण्ड ट्राइबेल काउन्सिलखौ दाफुंनाय जादों आरो बिनि मुंखौ पार्लामेन्ट सेसनाव बिल पास खालामदोंमोन बे हालामनि मुङा दोननाय जायो बिटिएडि आरो बेनि सरकारनि मुंखौ दोननाय जायो बिटिसि दा समावहाय बिटिसिनि सिङाव थानाय एमएलए आरो एमपि बिएफफोरनि जेनाखि बियाब दाफामनाय बे बियाब दाफामनायाव जोबोद खुद्रिनाय फोरमायदों बर' गौथुमफोरा बर' सुबुंफोरा मानो होनना बुङोब्ला भारतनि बिसायख'थि आय'गा बिटिसिनि सिङाव थानाय ट्राइबेलफोरनि मोनथायखौ जेबो पेस खालामालासिनो बिथा खालामालासिनो बियाब दाफामनायनि खामानिखौ मावगासिनो दङ मोन 15 एमएलए बियाब बेवहाय फसंनो लादों मोन 15 बियाबफोरनि मादाव मोनद'ल' एसटि रिजार्भ खालामनायनि बेबस्था खालामनाय जादों बेराफारसे बे हालामाव 29 लाखनिबो बांसिन पपुलेसन दङ सुबुं सानखो दङ आरो बे एफा बुरजा सुबुं सानखो थानाय बे हालामाव मोनसेल' गथा हिसाबै एमपि बियाब दोनदों क'क्राझारखौ एसटि रिजार्भेसननि गेजेरजों बेराफारसे बड'लेण्डआव गासै दङ 4 जिल्ला क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि क'क्राझार एमपि सिटआव गासै जिखिनि दं क'क्राझारनि 4 आरो चिरांनि 2 लोगोसे बाक्सा डिस्ट्रिक्टनि 2 गासै मोनगु एमएलए बिएफनि गेजेरजों क'क्राझार एसटि एसपिसि एबा एमपि सिट बानायनाय जादों सानजा फारसे थानाय उदालगुरिनि 4 एमएलए बिएफ आरो बाक्सानि 2 एमएलए बिएफखौ गासै 6 बे बिएफखौ बिटिसिनि बायजोआव थानाय माखासे बिएफफोर बे बिएफफोरखौ सरजाबनानै दरं एमपि बिएफ खालामनाय जादों बिटिसिखौ जिहेतु दानाय जादोंमोन 6 सिडुलनि प्रभिजननि गेजेरजों दा बे हिसाबैहाय बिटिसि सिङावनो थानाय एमएलए बिएफफोरखौ बिटिसिनि बायजोनि बिएफफोरजों सरजाबनानै मोनसे जेनेरेल एमपि बिएफ खालामदों बे खुद्रिनांगौनि बाथ्रायानो जामारदों बर'फोरा आरो बिनि सायाव खुद्रिनाय होदों लोगोसे दाबि देखायदों बर'फोरा दा समाव जे उदालगुरि मुङै बिटिसिनि सिङावनो
बाक्सा आरो उदालगुरि जिल्लाखौ लानानै मोनसे एमपि बिएफ होनांगौ आरो चिरां क'क्राझारखौ लानानै क'क्राझारनि एमपि सिटखौ होनांगौ बे दाबिया गसंफुदों आरो बे समावनो बिसायख'थि आय'गआ थांनाय 19, 20 आरो 21 जुलाइ खालि गुवाहाटीआव संबाद कलाक्षेत्रआव रायजोफोरनि अजदफोरखौ खोनासंनो थाखाय फैदोंमोन आरो बे फैनाय बुब्लियावहाय गोबां बर' गौथुमफोरा बाहागो लाहैदों गाव गावनि बुंथिनांगौ बुंथिहैदों अजद होनांगौ अजद होदों लोगोसेनो गोबां सानसुमैफ्राबो बेवहाय बाहागो लानानै गावसोरनि बुंथिनांगौ बुंथिहैनाय जादों दिनैनि समावहाय बै गौथुमफोरा गावसोरनि आफादनि गेजेरजों मा मा बानबुंथि हैदों बेनि सायाव जोङो गेबेङै खोनासंनि आरो बे बुब्लियाव जोङो मोननो हादों बड'लेण्ड पिपल्स कमिटि अन डिलिमिटेसन अफ LHS एन्ड SPCs इन BTD अल ST रिजार्भ बनसु एबा बड' नेशनेल स्टुडेन्टस इउनियन बड' राइटार्स एकाडेमि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मंच अल बड' सिनियर स्टुडेन्ट फराम अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसन लोगोसेनो एनडिपिनि आगु एनडिपिनि दैदेनगिरि सासे दङ बिथांखौ जों मोननो हादों लोगोसे अल इन्डिया बड' पिपल्स लिग फर बड'लेण्ड स्टेटहुड बे गौथुम बहाय दङ जोङो फारि फारि जोङो दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय जोङो मिथिना लागोन बिथांमोननि दाबिया मा मा आरो बिथां माबायदिहाय इलेक्सन कमिसननि सेरावहाय गावसोरनि बानबुंथायखौ प्लेस खालामदोंमोन गिबियावनो बर' नेशनेल स्टुडेन्टस इउनियन बनसु बेनि आफादगिरि दङ मनजिल बसुमतारी जों बिथांनि सेराव थांग्रोनि आरो बिथांखौ मिथिनानै जे बिथांमोना थांनाय 19 जुलाइ खालि माबायदियै गावसोरनि डिमान्डखौ प्लेस खालामदों खुलुमनाय होदों मनजिल बसुमतारी दे नोंथांनाव जोङो गिबियावनो मिथिनानै जे नोंथांमोना थांनाय 19 जुलाइ खालि भारतनि बिसायख'थि आय'गनि सेराव मा मा आरजि होदों दिनै थांनाय 19 तारिख जुलाइ गुवाहाटीनि बे शंकरदेव इंटरनेशनल ऑडिटोरियम हॉलाव जोंनि थान्दैफ्रा बर' माहारियारि फरायसा आफादजों जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन्स फराम आरो बेजों लोगोसे एक्स भलन्टियार फर्स आरो गोबां बर' फ्रन्टाल अर्गानाइजेशन्स गासैबो जोङो बे हलाव हाबनानै जोंनि बे डिलिमिटेशन कमिटिनि इलेक्शन कमिशनार अफ इंडिया मिस्टार कुमारजों लोगोसे गोबां कमिशनार्स बिथांमोनहा जोंजों गुवारै सावरायदों आरो बे सावरायनायावहाय जोंनि जिथु गुबै दाबि बर' फ्रन्टाल अर्गानाइजेशन्स जिथु मोनसे डिमान्ड कमिटिनि आरो बेजों लोगोसे बनसुनि जिथु डिमान्ड डिलिमिटेशननि सायाव जों बिनि सायाव गुवारै सावरायनाय जादों आरो बेयावहायनो जोंनि डिमान्डखौ जों प्लेसमेन्ट होदों आरो चिफ इलेक्शन कमिशनार बिथांखौ जों मोननो हादों कुमार बिथांखौ दा बिथांनो थोंजोङै जोङो सोंथि दैखांदों जिथु इलेक्शन कमिशन अफ इंडिया जिथु ट्राइबेलफोरनि जि राइट्स जोंनि 6 शेड्यूल अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलाव जि बिथांमोना खामानि बानायनांगौ दंमोन बे खामानिखौ बिथांमोना as per the provision of the 6th schedule to the Constitution of India बिथांमोना मावफुङाखै बेखौ बिथांमोननि सायाव जों बुंनाय जादों गिबियैनो जों थांखिखौ दैखांदों जिथु जोंहा 2003 आवहाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिला पार्लियामेन्टआव पास जानानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय जोंनि बारग' दावहारु बिथांमोन बड' लिबारेशन टाइगार फोर्स बिथांमोननो गथायनाय जादों दा बिनि जि मोनसे कन्स्टिटिउशनेल प्रोविजन्स दं जेरै 4.7 फारायावहाय जायहाय क्लियरलि मेनसन खालामनाय दं बे 2003 नि जे सक्तिनि उनावहाय जि डिलिमिटेशन मोनसे जाबावगोन जे थांनाय डिलिमिटेशना 1976-75 आव जानानै 25 इयार्सनि उनाव जि अलरेडि एक्जिस्टिं जि मोनसे डिलिमिटेशन बानायखानाय दं बेवहाय जोंहा क'क्राझाराव मोनसे एसटी लकसभा दङ बे 80 डिस थागोन आरो जि जोंहा मोनसे 12टा सिटसो गोलैयो विदिन द 6 BTC अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलाव बेबो 80 डिस थागोन नाथाय जेब्ला BTC काउन्सिल मोननायनि उनाव जि गोदान मोनसे डिलिमिटेशन जागोन बेयाव क्लियरलि मेनसन खालामनाय दं इट शुड बी
on the basis of the Constitution of India 6th schedule. दा जोङो 6th schedule को फरायनानै जोङो नायबिजिरनानै नुबाय दे बेयावहाय 100% बेसेबां LAC गोलैयो legislative assemblies फोर गोलैयो under the provision of 332 बेयावहाय गासिबो ST जानांगौ आरो on the other side बेसेबां House of People's Common जितु parliamentary seats गोलैगोन बे parliamentary seats आबो दिनै 100% reservation tribal थाखाय जानांगोन मानो होनोब्ला under article 330 section C आवहाय autonomous district council 6 schedule आवहाय बेयाव मोनसे special status tribal होनो होनाय दं जाय स्टेटासा जाहैबाय जोंनि political representation नि थाखाय बिथांमोना जोंनो मोनसे राइट्स होदों दा बे राइट्स को लानानैनो जों बिथांमोनजों दाख्लै जोङो बुंदों एबा बिथांमोनखौ जोङो बुंदों दे नोंथांमोना बेखौ दे जोंहा पार्लियामेन्टारि सिट्स 2007 आव जाय डिलिमिटेशन कमिटि गोदान मोनसे कमिटि दानानै कमिसन दानानै जि मोनसे प्रपोजाल होदोंमोन गोदान मोनसे डिलिमिटेशननि थाखाय जाय डिलिमिटेशनावहाय होदोंमोन दे अनादार मोनसे पार्लियामेन्टारि सिट्स उदालगुरि डिस्ट्रिक्टखौ बानायनानै बेखौ एसटी होनाय दे मोनसे फैदोंमोन दा बेखौ लानानै जों बेसेस खालामदों दे जोंहा 6th schedule autonomous district councilआव थांनाय समाव दे जोंना मंगलदैयावमोन जोंनि उदालगुरि बाक्सा डिस्ट्रिक्टआ नाथाय दिनै डिलिमिटेशननि गोदान मोनसे प्रपोजालाव उदालगुरिया जि जायगायाव प्रपोजाल दंखायो बे प्रपोजालखौ लानानै जोङो स्ट्रेस खालामदोंमोन इट शुड बी अन द बेसिस अफ ट्राइबल रिजर्वेशन मानोना बे 6th schedule एरियायाव गोलैयो नाथाय बिथांमोना बेखौ मावफुङा लाब्लानो बिटिसिनि जि मोनसे 6th schedule एरियायाव गोलैनाय MLA एसेम्बलि सिट्सफोरखौ लानानै बिथांमोना दरं डिस्ट्रिक्टआव दरं मोनसे पार्लियामेन्टारि कन्स्टिट्युएन्सिसआव हरनाया बे अलरेडि इट्स अ भायोलेशन अफ द 6th schedule मानो होनब्ला दिनै जोंनि 6th schedule काउन्सिलनि LACsफोरखौ MLA सिट्सफोरखौ नन 6th schedule एरियासआव हरनो हाया दा बे as per the provision of the Constitution of India दा बेखौ बिथांमोनखौ जों बुंदों बिथांमोना नट खालामनानै लादों आरो बिथांमोनखौ डाइरेक्ट बुंदों नोंथांमोना बे मोनसे भायोलेशन खालामनाय जादों ट्राइबेलफोरखौ नोंथांमोना दिनै अफेन्स खालामनाय जादों बे जिनिसखौ जों क्लियारलि बुंदों मानो होनब्ला जों बेवहाय खुनु कमप्रमाइज गैया जे जोंनि डिमान्ड बे डिमान्डआ जाहैबाय लेजिटिमेट डिमान्ड दा डिमान्डआ दिनै बियो आनकन्स्टिटिउसनेल नङा बे जाहैबाय ट्राइबेलफोरनो पलिटिकल माने राजनीतिक अधिकारनि थाखाय होनाय मोनसे पावार आरो बे जिनिसखौ जों खुनु कमप्रमाइज गैया जों खालामनाङा बेवहाय मालाबा सोरबा मोनबा सोरबा 10टा सोरबा 8टा बिनांगौ नङा 100% रिजर्वेशन as per the provision given by the Constitution of India बेखौ जों चेलेन्ज खालामनांगोन जों खुनु सोरनिबा मिनिस्टारनि सोरनिबा माने मानसिनि खोथा लानानै जों खुलुमनांगौ जों सिं जानांगौ जों जोंनि अधिकारखौ जोङो दिनै माने फोजोबनांगौ बे खुनु दिन जानो हाया आरो बेखौ बर' रायजो राजाफ्रा दिनै गनायनानैबो लानो हाया मानो होनब्ला जोङो दिनै बे खाबु बे चान्सेसआवनो जों राजनीतिक अधिकारखौ पलिटिकल सेल्फ डिटारमिनेशनखौ जों लानो हायाबा जोंनि बर' जाथिया आरो खुनु भारत बादि वान अफ द ग्रेटेस्ट डेम'क्रेटिक कान्ट्रियाव बयनिख्रुइबो बुहुमनि देरसिन माने कन्स्टिटिउसन गोनां देशआव जोङो खुनु जायगा मोननाय नङा आरो थांनानै थानो हानाय नङा बनसुनि आफादगिरि बिथाङा गावनि बानबुंथिखौ होदों आरो बिथांमोना थांनाय 19 जुलाइ खालि गावसोरनि रिप्रेजेन्टेटिभ मामोन बेखौ बिथाङा बुंथिदों दा समाव जों फैनि एक्स NDP नि सासे दैदेनगिरि हारिमु नार्जारि हारिमु दैमारि बिथांनि सायाव जों फैनि नोंथाङा एक्स NDP जानानै बे डिलिमिटेशननि बेलायाव मा बुंनो नागिरो 19 जुलाइ 2023 गुवाहाटीआव खुंजालांनाय बा जोंनि भारतनि इलेक्शन कमिशनार बिथांनि खाथिसिम जों बारग' NDPनि जानानैहा जों गोसोखां बिलाइखौ जों गथायदों आरो बे गोसोखां बिलाइखौ जोङो बर' हारिनि जारिमिन बर' हारिनि गोलाव समनि संग्राम एबा दावहा बेजोंनो लोगोसे बर' हारिनि जे मोनथाम एकर्ड जालांबाय आरो भारतनि संबिधान एबा संबिजित बेखौ बिथा खालामनानै जों बे गोसोखां बिलाइखौ सोरजिनाय जादोंमोन आरो बे गोसोखां बिलाइयाव जों एक्स NDPनिफ्राय जोङो जिहेतु BTCआ 6th schedule आन्डाराव सोरजिजानाय बे हिसाबै जोङो BTCनि सिङावनो मोननै HPCखौ जोङो
दाबि खालामनाय जों बे गोसोखां बिलाइखौ सोरजिदों लोगोसे जि क'क्राझारखौ मोनसे HPC फोसावबाय थांनाय जुन मासनि 20 खालाराव जे मोनसे HPC ST रिजार्भ होनना फोसावदों बेखौ जोङो बरायदों बेजोंनो लोगोसे अदालगुरियाबो मोनसे HPC जानांगौ बेखौ जोङो दाबि खालामदों जेरै BTC नि सिङावनो थानाय 7टा LAC खौ लानानै मोनसे HPC दाफुंनांगौखौ जोङो दाबि खालामदों जेरै बाक्सा तामुलपुर गरायसर भेरगाव टंला अदालगुरि आरो माजबाद बे 7टा समस्तिखौ 7टा LAC खौ लाफानानै अदालगुरि HPC सोरजिनांगौखौ जोङो दाबि खालामदों लोगोसे जोंनि BTC आव जेसेबांखिनि जि 15टा LAC दङ बेनि गेजेराव जोंनि बर' हारिनि एबा जोंनि ट्राइबेल सुबुंफोरनि थांनानै थानायनि अधिकारखौ मोनहोनो थाखाय गासैखौबो जों ST रिजार्भेसनाव लाखिनांगौ बेखौ जोङो बिथा खालामदों बिथा खालामनानै जोङो गोसोखां बिलाइखौ सोरजिनानै आरो जोङो इलेक्शन कमिशनारनो जोङो गथायदों आरो जों आसा खालामदों जे मोनसे समावहा जोंनि NDFB-नि गायसनगिरि आफादगिरि डिआर नाग्ला सारा मोनसे बाथ्रा बुंबोबाय थायोमोन आरो जोंनो फोरोङोमोन जों बे बुहुम बिखानिफ्राय खुरुवा दाउफोर बायदि बा डायनासरस बायदि जोङो जोबस्रांनो गोसो गैया बिनिखायनो जोङो बिखाफोर दाननानै थांनानै थानांगोन सोरनिबा आथिं सिङाव बा सोरबा जिरायनो होब्लानो जिरायनाय सोरबा गसंनो होब्लानो गसंनाय सोरनिबा आथिं सिङाव हां थोनो थोयै थांनानै थानायनिख्रुइ बिखाफोर दाननानै दावहा नांनाया जोंनि थाखाय गोनांथि बेखौ जोङो बै समनिफ्रायनो बुजिबोदों सारनि फोरोंनायनिफ्राय बिनिखायनो जों दिनै बे हाया जोंनि हिसाबै एबा बे हायावनो जोंनि आबौ आबैया हाग्रा दानस्राय जेननानै मानसि थाजानाय खालामनाय हिसाबै बे हाया जोंनिखाय जोङो दाबि खालामनो हानांगोन बिखाफोर दाननानै जोङो सौसिबोनो हानांगोन नाजानांगोन जे जोंनि खालामनानै लानो हानांगोन पलिटिकेलियानो जा बा जोंनि समाज बेबस्थायानो जा गासैखौबो जोङो गावनि खालामनानै लानो हानांगोन बेखौनो जोङो बिथा खालामनानै जोंनि अदालगुरियाव मोनसे HPC जानांगौ BTC-नि 7टा LAC खौ लानानै बेखौ जोङो दाबि खालामदों आरो आसा खालामदों साफ्रोम रायजो राजाजों लोगोसे साफ्रोम रायजो राजाफ्रा जोंनि दाबि खालामबोनायाव लोगोआव थाफागोन हेफाजाब मदद खालामगोन आरो भारतनि जे इलेक्शन कमिशनार बिथांमोनाबो जोंनि गोलाव समनि दावहाखौ बिथा खालामनानै सोरजिनाय मेम'रेन्डामखौ जों गोसो होनानै बिथांमोना जोंनि दाबिखौ लाखियो रोजा रोजा सुबुंफोरनि थैनि बेसेनखौ जों बिथांमोना लाखियो बेखौनो आखा आरो मिजिं लाखिदों हारिमु दैमारि बिथाङा XNDP-नि सासे दैदेनगिरि बिथाङा गावसिनि आफादनि बिथिंनिफ्राय मा दाबि देखाङामोन बयबो मिथिबाय दा समाव जों फैनि ex-MP लकसभानि ex-MP बिथाङा खनब्रै गाहाम क'क्राझार बियाबनिफ्राय देरहासार जादोंमोन MP महरै आरो बिथाङा दा समावबो बर' हारि थांनो थाखाय नांफुगासिनो दङ बिथांनि सेराव फैनि बिथाङा आथिखालाव बड'लेण्ड पिपुल्स कमिटि अन डेलिमिटेशन of LACs and SPCs in BTD all ST reserve बेनि आफादगिरि दङ बिथांनि सेराव जों फै सानफ्रोमबो बैसोमुदारि नोंथाङा नोंथांनि गौथुमनि बिथिंनिफ्राय थांनाय 19 जुलाइ खालि मा थांखि दैखांदोंमोन आरो नोंथांनि थांखि दैखांनायनि सायाव नोंथाङा माबायदि आसा दं हामबाय नोंथांमोनखौ जों बरायबाय आरो साबायखर जासिबाय नोंथांनि सोंलुनि फिननायखौ आङो ओरैनो लुबैदों जोंनि बड'लेण्ड पिपल्स कमिटि अन द डेलिमिटेशन of Assembly and Parliamentary constituencies in BTD Assam, all reserved for STs, headquarter Kokrajhar. बे आफादनि आं आफादगिरि आङो बारग' MP नम्बर 5 क'क्राझार पार्लियामेन्टारि कन्स्टिटिउन्सिनिफ्राय जोंनि आइ आफा रायजो मदद हेफाजाबाव आं खेबब्रै 98निफ्राय 2014सिम लकसभानि आं MP जाखांबाय दाखालि आथिखालनि जुलाइ दाननि 19 अक्ट'आव इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि चीफ इलेक्शन कमिशनार बिथां राजीव कुमार
गुबुन सानै कमिशनार बिथांमोना गुवाहाटीयाव फैदोंमोन आरो आसामनि गोबां ट्राइबेल नन ट्राइबेल आफादफोरखौ लेंहरदोंमोन पार्टिकुलारलि 19 जुलाइ अक्ट'खालि कार्बि आंलं वेस्ट कार्बि आंलं नर्थ काछार हिल आरो जोंनि 6 जिल्लानि सिङाव गोग्लैनाय बड'लेण्ड टेरिटरि एरिया डिस्ट्रिक्टनि इन्डिभिजुवेलफोरखौ एनजिअसफोरखौ फ्रन्टेल जेसेबां आफादफोर दङ जोंखौ लेंहरदोंमोन जोंजों इन्टारेक्सनाव बाहागो लाफैदोंमोन वन अफ द इलेक्शन कमिशनार बिथांनि मुङा जाबाय अनुप चन्द्र पान्डे आरो जों इन्टारेक्सन खालामनाय हला माधव देव अडिट'रियाम हल बे जादों गुवाहाटीनि शंकरदेव कलाक्षेत्रनि इन्टारनेशनेल अडिट'रियाम हलाव जादों आरो बेवहाय रोखायै जोंनि आफादनिफ्राय आरो बर' हारिनिफ्राय जि दाबि आरो अबजेक्सन होनांगौ दंमोन बेखौ जोङो थांनाय जानुवारि दाननि 30 अक्ट'खालि दिल्लीयाव थांनानै आधा घन्टासो सम चिफ इलेक्शन कमिशनार बिथां राजीव कुमार आरो बिथांनि लोगो गुबुन सानै कमिशनारफोरजों आधा घन्टासो समाव जों गोब्राबै गोथौयै जों सावरायबोदों बिथांमोना जोबोद गोसो होनानै खोनासंदों जों मिजिं थिबोदोंमोन जे बिथांमोना डेफिनेटलि जोंनो नांगौ रोखोमनि जास्टिस होगोन बिनि उनाव थांनाय 27 जानुवारि खालि आसामाव बिथांमोना दावबायफैदोंमोन गुवाहाटीनि हटेल रेडिसन ब्लुआव जोंखौ लेंहरदोंमोन बेयाव जों बाहागो लाहैदों बेयावबो जों जोंनि दाबि दावानि सोमोन्दै मेम'रेन्डाम होदोंमोन जेरै रोखोमै जोंनि दाबिफोरखौ जों क्लेस खालामनाय जादोंमोन बिनि उनाव गदायथाराव नै थांनाय 19 जुलाइ खालि जोंखौ लेंहरबावदोंमोन बेवहाय लेटेस्ट मोनसे रिप्रेजेन्टेसन नैबेखौ होनाय जादों बेवहाय स्पेसिफिकेलि जोंनि दाबिया रग' रग' 1 नम्बर दाबिया जाबाय आथिखालनि इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया थांनाय 2022 मायथाइनि 27 डिसेम्बरनिफ्राय आसाम एसेम्ब्लिनि जेसेबां कनस्टिटिउन्सिस आरो 14था पार्लियामेन्टारि कनस्टिटिउन्सिसनि सिमाफोरखौ बोनायनि खामानिखौ बिथांमोना मावजेनदों फैयै फैयै जुन दाननि 20 अक्ट'खालि जों खुनु दिन सानफेरनो हायै जों मिजिं थिफेरै जोंनि थाखाय मस्ट डेमेजिं डेट्रिमेन्टेल रोखोमनि बिथांमोना ड्राफ्ट प्रप'जेल फोसावदों जाय ड्राफ्ट प्रप'जेलखौ जों खुनु बयदे बनायनो हायाखै दा बे ड्राफ्ट प्रप'जेलाव बिथांमोना जोंनि टटेल बड'लेण्ड टेरिटरि एरिया डिस्ट्रिक्टनि थाखाय 15था एसेम्बलि सेगमेन्ट बिथांमोना डिमार्केट खालामदों बेनि गेजेराव मात्र ट्राइबेलफोरनि थाखाय 6थाल' रिजार्भ सिट बिथांमोना होनाय दिन्थिदों मैक्सिमम नम्बर मोनगु 9था एसेम्बलि सेगमेन्टखौ जेनेरेल देखायदों जाय जिनिसखौ जों खुनु पयदे आजावनो हायाखै हानाय नङा नैबे जाबाय भारतनि संबिजित बिजाब बियो बेखौ रनसायदों PM बागची बिराद गिदिर देशनि कनस्टिटिउसन एक्सपार्ट मानसि बिथांनि संबिजित बिजाबनि आर्टिकल 332 नि सब क्लज 2 बुङो seats and reserved also for the autonomous districts in the legislative assembly of the state of Assam. Autonomous state आसामाव जेसेबां दङ autonomous district council 6 नि आन्दाराव बे 6 नि आन्दाराव थानाय autonomous district councilआव थानाय ट्राइबेल मानसिफोरनि थाखाय एसेम्बलि सीटआ रिजार्भ जानांगौ बे जाबाय मेइन प्रभिजन बे मेइन प्रभिजनखौ बाहायाजासेनो आउट अफ 15 जोंनो बोरैहाय 6थाल' होनो ओंखारदों बिसोर बेखायनो दाखालि 19 जुलाइ खालि आं कुइसन पुट खालामदों बिथां अनुप चन्द्र पान्डेनि सिगाङाव वन अफ दि इलेक्शन कमिशनार
Can you tell me, ask whether you have applied the provision of Article 332 sub-clause 2? So far as our understanding and observation is concerned, Article 332 ni sub-clause 2 provision ko nang nawaya. Bahayang buhay, Article 332 ni sub-clause 1 ko sa bahayang sub-clause 1 ni provision ko. That means non-sectional area thanai tribal mansigun dakai reserve seat. Over question scholar whether जोंनि BTD आथिखालाव 6 शेड्यूल provision गगैला ना 6 शेड्यूल को माब्लाबा गभर्नमेन्टआ उथायखांबाय नामा बेखायनो जोंनि मेमोरेन्डाम आं होनदों जे जोंनो 15 थानि गेजेराव 6 थाल' रिजार्भ सीट दिन्थिनाय जाबाय it amounts to the stripping of the constitutional provision and status of BTD under the provision of 6 schedule. 6 schedule is singaw daganai BTD ni the constitutional status beko bokhana honai jabai nama honai jabai जोंनि जुक्तिया बेयो दा बेखायनो जों बुंनो जे खुनु पद्धे आर्टिकल 332 नि साब क्लज 2 मथे जों मोनाब्ला 15 आव 15 बो 15 आव 15 थाबो जों खुनु पद्धे बे 6 थाखौ जों गनाया बे जोंनि नाम्बार 1 दा नाम्बार 2 दाबिया जाबाय आर्टिकल 330 साब क्लज C मथे 6 शेड्यूल एरिया थानाय अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल नि ट्राइबेल फोरनि थाखाय पार्लियामेंटारि सीटा रिजार्भ खालामनाय एग्जांपल वी कैन साइट कार्बी आंलं वेस्ट कार्बी आंलं नर्थ कासार हिल एबा डिमा हासाव बे मोनथाम अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि थाखाय 6टा एसेम्बलि सेगमेन्टखौ सरजाबनानै जायनि पपुलेसना only 8,70,854 ल' डिफु पार्लियामेंटारि सीटखौ जुदि रिजार्भ सीट खालामनो हायोब्ला under the provision of Article 330 sub-clause C जोंनिखौ मानो खालामनो हाया आं कुइसन सोंबावदों बिथां फानदेनाव you tell us क'क्राझार पार्लियामेंटारि सीटखौ जे रिजार्भ सीट होननानै दिन्थिफिननाय जाबा बबे प्रभिजन आन्दार दिन्थिखो जों बुजिनाय मथे नोंथांमोना दिन्थिदों under the provision of Article 330 sub-clause B मथे B means for whom? B means what? Non-sectional area थानाय ट्राइबेल मानसिफोरनि थाखायबो पार्लियामेंटारि सीटा रिजार्भ अब्ला जोंनि बिटिडिआ बा क'क्राझार पार्लियामेंटारि कन्स्टिट्युएन्सिनि जितु 9टा एसेम्बलि सेगमेन्ट देखायदों गावसोरनो इलेक्शन कमिसन अफ इन्डियाया 20 जुनाव फोसावनाय ड्राफ्ट डिक्लेरेसन मथे प्रप'जाल मथे होनबा जोंनि क'क्राझार पार्लियामेंटारि कन्स्टिट्युएन्सिया 6 शेड्यूलाव गोग्लैया नामा माब्ला बोखारखो जोंथ' मिथिया we are surprised we are astounded to observe this kind of detrimental draft proposal बेखायनो जों डिमान्ड दैखांदों जेरैखि जाया क'क्राझार पार्लियामेंटारि कन्स्टिट्युएन्सिया कन्स्टिट्युएन्सिनि आर्टिकल 330 sub-clause C मथे जानांगौ प्लास उदालगुरि जिल्लानि मोनब्रै एसेम्बलि सेगमेन्ट बाक्सानि मोननै एसेम्बलि सेगमेन्ट बे 6टा एसेम्बलि सेगमेन्टखौ नाङा फाङा अनवान्टेडलि अनकन्स्टिट्युशनेलि संविधाननि प्रभिजनखौ भायलेट खालामनानै दरं नामनि गोदान पार्लियामेन्टारि कन्स्टिट्युएन्सि दानानै बिटिसि ओनसोलनि 6टा एसेम्बलि सेगमेन्टखौ जबरदस्ति सोनाव जायखौ जों खुनुबायदि एक्सेप्ट खालामनो हाया बेखायनो डिमान्ड खालामदों 6टाजों हायो ना 15टाखौ 7.5 7.5 8टा बाहागोआव बोखावनानै खालामनो हायो जेरैखि जाया उदालगुरि नामनि पार्लियामेंटारि कन्स्टिट्युएन्सि जोङो सेपारेट नांगौ आरो बेबो आर्टिकल 330 sub-clause मथे ट्राइबेलनि थाखाय रिजार्भ जोङो फैबावगोन सानसुमा बैसोमुरि बिथांनि सेराव दा समाव जों फैनि एक्स भलुन्टियार फर्स अल बड' एक्स भलुन्टियार फर्सनि मावफुं आफादगिरि दङ बलदेब मोसाहारि बिथांनि सेराव थांनि आरो बिथांमोना गावसोरनि दाबिखौ माबायदि गथायदोंमोन मिथिनानै बलदेब मोसाहारि आं थोंजोङैनो 19 तारिखनि खोथायाव फैनोसै जे थांनाय 19
थारिख खालि जेरै बयबो बर'नि गासिबो इलाइट अर्गानाइजेसनफ्रा लैहोर लैहोर गुवाहाटी शंकरदेव कलाक्षेत्रआव थांनानै चिफ इलेक्शन कमिशनारनि खाथियाव साजेसन अबजेक्सन हैदों। बेबायदिनो जोंनि एक्स भलन्टियार फर्सनिफ्रायबो थांदों आरो डिमान्डआ गिबियाव बुंलांनाय बिथां सारमोननि बायदियैनो जोंनिबो मेम्बारनि नामा एखे। जोंनि एक्स भलन्टियार फर्सनिफ्रायबो जों बेखौनो डिमान्ड होदों जे जोंनि कम्बाइन्ड बिटिसिआव मोननै एसपिसि सिट थानांगौ बे एसटि रिजार्भआव आरो दानि गोदानै फोसावजानाय जे 15टा एमएलए सेगमेन्टखौ जोङो टटेलि 6 शिड्युलनि प्रभिजन मते जों बेखौ एसटि जाजोबनांगौ होननानै जोंबो बे डिमान्डखौनो होदों। जों आसा खालामदों जे जोंनि बे मोननैल' पार्लियामेन्ट सिटआ मोनसे जेनेरेल मोनसे एसटि जानांगौनि खुनु माने बहाय गोदान प्रश्न सिखारनो नाङा जिहेतु जों रावजोंबो 50-50 एकर्ड खालामाखै 2003आव। जोंनि 2003नि एकर्ड मथे 4.7आव जेरै लिरदों जेलानो डिलिमिटेसन जायो अब्लानो 6 शिड्युल प्रभिजनजों नोंसिनि बिटिएडिआबो गोदान बियाब दाफुंजागोन बा गोदान एसपिसि दाफुंजागोन होननानै जेरै लिरनाय दं जों बेखौनो बिथा खालामनानै जोंबो बेखौनो डिमान्ड होदों जे एसपिसिआ मोननैबो जोंना एसटि जानांगौ आरो 15टा एमएलए सेगमेन्ट जे ओंखारदों बे टटेलानो 15टाबो एसटि जानांगौ। एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसननि मावफुं आफादगिरि बलदेब मुसाहारिया गावसोरनि डिमान्डखौ बिथाङा फोरमायदों आरो बेबायदिनो बिथांमोना इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो डिमान्ड होदों होनना बुंनाय जादों। दा समाव जोङो फैनि अल बर' सिनियर स्टुडेन्ट फरामनि गाहाय नेहाथारि अमर सिंह ब्रह्म इलेक्शनजों फैनि आरो बिथांमोनजों मिथिनानै जे बिथांमोननि आर्जिया मा थांनाय 19 जुलाइ खालि चिफ इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि प्रग्राम मथे जोङो गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव श्री माधवदेव इन्टारनेशनेल अडिटोरियामाव जोङो थिग 2टा बाजिनाय लोगो लोगो जिरायहैयो आरो बिथांमोनहा माने आलोचनाखौ जुरिजेनो। गिबियावहाय प्रिफारेन्स मोनदों बेवहाय जोंहा 3 डिस्ट्रिक्ट दंमोन उदालगुरि कार्बि आंलं डिमा हासाव आरो क'क्राझार। दा उदालगुरिना प्राय 32 टीम्सफोर गुबुन गुबुन अर्गानाइजेशनफोर बाहागो लादों आरो जोङो नुनो मोनदों बेवहाय बाहागो लानाय गोबां ट्राइबेल जे अर्गानाइजेशन उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय बिथांमोननि दाबियाबो जोंनि दाबिजों अलमस्ट माने गोरोबदों जे उदालगुरिखौ गोबाङा बिदों एसटि रिजार्भ लकसभा कन्स्टिट्युएन्सि जानांगौ होननानै आरो बिटिसिनि गासैबो एमएलए कन्स्टिट्युएन्सिखौ एसटि जानांगौ होनना बिदों। नाथाय हारसा माखासे गुबुन गुबुन संगठननिफ्रा खालि उदालगुरि लकसभा कन्स्टिट्युएन्सिखौ नांगौ नाथाय बेखौ जेनेरेल हिसाबै बिदों। दानिया फैदो आं जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनिफ्राय आङो श्री माधवदेव इन्टारनेशनेल बे अडिटोरियामाव आङो बाहागो लादों आरो गिबियावनो जोंना क'क्राझार डिस्ट्रिक्टआव सिरियाल नाम्बार 1आव जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामावनो जोङो मोनदों। दा बेवहाय आङो जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै रिप्रेजेन्ट खालामनो मोनदों आरो बेखौ मोननानै आङो जोबोद गोजोनदों। फार्स्टआवनो आङो बिथांमोनखौ कुइसन खालामग्रोनो होननानै पारमिसन लानानै कुइसन खालामनाय जादों। Before going to speak, I will ask some questions before the House. Whether you know that BTC is a 6-seater autonomous district council or not? Big question for Ang first column. Basically, then yes. If yes, then why you are not applying the Article 330 and Article 332 in case of BTC? Why it is already applied in Karbi Anglong and other states? Why the BTC or BTAD is deprived, going to be deprived? Why you are depriving? Beberapa yang bitamon ko sas kalam de. If the Kokrajhar is a BTC district autonomous district council under 6 schedule, then you must apply the Article 330 and 32, and accordingly, all the 15 numbers of LSCs within the BTC must be reserved for ST, and 2
parliamentary constituencies, Udalguri and Kokraja, should be reserved for ST as per the Constitution of India. You are not applying this, meaning is that you are neglecting, you are denying the 6th Autonomous District Council of BTC. बेदरनि सार्च खालामनाय जादों आरो गोरायै सार्च खालामनाय जादों आं सान्दों जथेस्थ बिथांमोनखौ एसे ब्ल होनाय जादों दा बेनि उनावहाय जोंनि दाबिया बेनो जे सेनियर सिटिजेन्स फरामनिफ्राय जे कन्स्टिटिउशननि प्रोभिजन मथे स्पेशल प्रोभिजन्स फर एससी एन्ड एसटी आर्टिकल 330 आरो 332 बे मथे जाजोबनांगौ होननानै डिमान्ड खालामनाय जादों बेवहाय जेबो अल्टारनेटिभ गैया बेवहायनो आं बुंनो लुबैगोन जोंनि माखासे बर' गुबुन गुबुन संगठनखौ रिप्रेजेन्ट खालामनाय बावहाय नुजाहैनाय माखासे मानसिखौ आं नुदों बिथांमोनहा इलेक्शन कमिशनारखौ खुब थाव फुननानै धन्यबाद होनायखौ सोरबाबा धन्यबाद होदों जे बिटिसिआव 14तानि जायगायाव 15ता होनायनि थाखाय धन्यबाद होदों आरो सोरबाबा होनदों जे अल आसामाव बिटिसिनि एसेम्ब्लिनि रिजार्भ कन्स्टिटिउन्सिखौ 16 निफ्राय 19 खालामनायनि थाखाय बिथांमोनहा धन्यबाद होदों बिथांमोननि बे धन्यबाद होनायखौ चिफ इलेक्शन कमिशनारखौ थाव फुननाय बादिखौसो आं नुदों आङो माने मिनिंलेस सानदों बिथांमोननि थाव फुननायखौ मानो धन्यबाद होनांगौ जोंनि एसटिआ अल आसामाव 16 निफ्राय 19 जाब्ला बेखौ थेंक होनांगौ नामा बिनि बादै जे बिथांमोनहा गोबां जोंनि ट्राइबेल एरिया से हमना लादो डिमरिया मरिगाव बेफोरबायदि जेरावनाखि 60-70% गहपुर बेफोरबायदिखौ एसटी होआलासिनो शिड्युल कास्ट होदों डिमरिया बादिया जेराव बर' राभा आरो गुबुन गुबुन ट्राइबेलफोरजों बुंफबनाय बेहाय माने एससी जानांगौ जेरावनाखि नोङो 5% 10%बो शिड्युल कास्टनि मानसि गैया अब्ला बे बेलायावहाय बे कमिसनखौ मानो धन्यबाद होनांगौ जोङो दान्दिसे ब्रेक लानो सिगां जोङो आरो जों उननिफ्राय फैबावगोन गोबां दैदेनगिरिफोर दङ बयबो खाबु होगोन आरो बेवहायनो गोबां जोंनि गाहायराफोरबो दङ गोबां गौथुमफोरनि सोद्रोमाफोर दङ जों बिथांमोननोबो जों खाबु होगोन सावरायनो थाखाय जोङो दान्दिसे ब्रेक लानो